बुरजा खोनाबायना? नों बुंबासो दा खोनागोनदां। आंना फंसे बाथ्रासो सानना दंमोन आरोना, नोंखौ बुंनो होननानै सानदोंमोन आरो आङो। आच्छा, देलाय होमबालाय बुंलाय। जेन'बा आं बिदि सानदों आरो, नोंसोरबा माबायदि, मा बुंगोन नोङो? मानोना जुरि आरो सोरांखौ लानानैनो बिराद सानबाय थादों आङो। साननायाथ' जों बयबो सानदों नङा होमबा? औ, अब्लाबो आङो एसे बेलेग सानदों आरो। जेन'बा बेलेग माने बुजियासै आं। बुरजा माथो डक्टरानो बुंथारबाय जेन'बा जुरिया बिमा जानो हाला आरोना। ओमफ्राय नोंलाय माथो सानखो? बिदिबाथ' जुरि आरो सोरांनि जिउआ मा जागोन देनाय? बिसिनि संसारा मा जागोन? अब्ला जोंनि बेबि मोनबा बिसोरनो हरनोसै नामा, जुरि आरो सोरांनो? मा होननाय जादों बेलाय? जाना माला गोसोखांनो दे, जानो हाया बिदि। बुरजा नाथाय जुरि मोनहा मा जागोन देनाय? जागोन ना माबा मोनसे, माथो बिदि होननांगौ नोंलाय? जोंनि गथ'खौ बिसोरनो हरनोसै आरोना। माने देनांहाय आरोना, जेन'बा। ओमफ्राय जोंहा नाङा आरोना? बिदि नङा देनाय, अब्लाबो सोरां आरो जुरि मोनहा थ' बिमा बिफाखौनो जानो हालाबा। ओमफ्राय नों उनाव नों हरनो हागोन आरोना? मा बिखाजों हरगोन नोंलाय गावनि गथ'खौ? आं मिथिलालै बुरजा, जायखिजाया आं जुरिनि दुखुखौ नायनानै थानो हायासै देनाय। दुखुआलाय जोंबो मोनदोंना, अब्लाना बिदि साननांगौ जाहैबाय आरो नोंना। होमबाबोथ' जोंनि गथ'आ देनां बिसोरनि आखायावनो थायोबोला जोंजों थाखागोन ना। जाया, अबाव जानला माला गोसोखांदों नोंलाय? एमे जोंनो जोंनि फिसालाखौ खोमानांदों आरो बिदिसो बुंबावदों नों। अब्लाना माथो जागोन देनाय? माबा मोनसे जागोन आरोलै। जुरिया बेसेबांबा दुखु थाबाय थायो देनाय। होमबाबो नों साननाय बादि जानो हाया, मोनथिना लाखा नों। आंनि गथ'खौ मोनथिबायना, एबार आं आंनिफ्राय गोजान खालामा, आरो दानो बिदि बुंखाबाय नों। इयो बुरजा मा रागा जोंबाय नामा आंखौलाय? आं बुंनो नायदोंसोमोन आरोना। जुरि मादि जाखो नोंनि जिउआ देनाय? माबोरै मा जालांखो? बेनो जाहैबाय जुरिनि लाइफ, नङा होनबा? बिदिबा सोरांजों मायाजोंसो अफेयार दं नामा? जाखागोन, नङाबालाय मानोथो पार्कआवलाय लोगो हमना बेरायलायनो? होमबालाय सोरां, नों मायाखौनो लाबोना दोनफैमोन ना, आंखौलाय माथो नंखायैनो लेंफ्लानांगौ नोंलाय? बुंबाबो बुङाबाबो एखेसो नङा होनबा? बुंबालाय माथो मोननो? एथ' बिदि थगायो आरोना नों सोरां बिदिबा आंखो? जाम्बि आंहा बेखौनो माबा नों बुंनायफोरखौ नंगौ सानलायलायो नामा? दे आरो सानबेसे थगायनो हानो देनाय? सानबेसे थगायनो हानो आंखौलाय? नोंनि लाइफ ना सोरां, इन्जय योर लाइफ। आंथ' उफबो होना नोंखो। जुरि, नों बेयाव हारसिं ना सोरांबो फैदों? फैयाखै दे आरो सोराङा, मानो फैनो बेलाय? ओमफ्राय नोंखौ दसे लोगो मोननानै मोजां मोनलायलायबायलै। आं मिथिगौ जुरि, नोंथ' आंखौ लोगोबो मोनजानो बायो नङा होमबा? सिमां जानानै थांनायफोरखौ प्लिज जेबो दारायखांसै आरो। दे जागोन दे जुरि, बास आंनो दिनै बेखौल' खिन्थादो नोङो। सोरांजों खुसिथ' दंना नों? जुरि, आं सोंनायखौ खोन्थायाखै जे, आरो नोंनि मेगनाव मोदै? थेरे सिमां, जावलिया जाबाय नामा नोंबो? आं जुरि आरोना, आंखि खुसि जाया जागोन देनाय? होमबा मानोथो गाबदों नों देनाय? आया जेबो नङा दे आरो, बेलाय मा जानो? माने आरोना, गोदोनि गोसोथोनाय नङा होनबा नोङो? आरो हरखाबै बेफोरबायदि लामायाव लोगो मोनोबा एसे बोरैबा मोनलायलाङो आरोलै। जुरि, खेला खालामनायानो खाराखै आरोना नोंना। मा जाबावगोन आरो नोंजोंबो? औ, आंलाय मानोथो सोलायनांगौ देनाय? जेरै सिगां दंमोन दाबोथ' बिदिनो दङ, बास मोनफा मोननै बिदिनो सोलायबाय आरोना। जेन'बा दालायथो नोंनि जिउ आंनि जिउ, नङा होनबा? ओमफ्राय सिमां माथो लांफैयामोन नोंलाय बावलाय? माबालाय आङो दखानावसो दसे फैदोंमोन देनाय। आच्छा, मोजां दे। ओमफ्राय बाखि गासिबो मोजां ना? मादैया? औ, गासिबो मोजाङैनो दंथ'यो। ओमफ्राय जुरि, नोंखौ सोरांजों खुसि नुनानै आरोना गोजोननाय मोनबाय दे गोसोआ दिनै। ओमफ्राय नोङो नोंनि हाबाखौलाय मालाथो मोनजाबावनांगौ जाखो दिनै? जाम्बि बुङोब्रा नोंबो। दे सिमां, एबार बैसागु बोथोरावनो सैमा अरलाय होदो नामा? जानोसै नोंनि हाबाखौबो। आंनि हाबाखौथ' मोनजानाया आसा खम दिनै।
गोसोआथ' नोंजोंसोमोन ना नाथाय नोंबोथ' आरो सोरांजोंसो थांबायब्रा दे आरो सिमां अब्ला आं थांथ'दिनि रायलायनानै बावलायलांबायसो आंना रेस्टुरेन्टाव हाबनो नामा नोङो नांथ'ला दे सिमां माब्लाबासाय थांनोसै दा न'आव थांथ'नोसै आङो बायथ' होमबा ने ओमफ्राय नोंना हौवायालाय फैयाखै जानो सिमां बहाबा थांदोंमोन मानसियानोबा न'आवबा गैया अ दे होमबालाय आंबो थांनोसै न'आव बाय सिमां बाय ओमफ्राय आइया आब'खौ सोंबा मा होननांगौ जाखो दिनै आं थगायनो हानाय नङा खोमालै आइखौ आब' सोरि मानोथो फैफिनाबा दिनै नोङो बेजोंलाय मानोथो थाबाय थानांगौ न'आव थांबाथ' आइयाथ' सोंखाथारगोन दिनै आंथ' बे गुमै माखौबा हिन्जाव लाबथिंना बेरायलायबावदों नामा दिनैथ' नागारथारामोनलै आङो आब' लाखिनायखायसो नङाबा जायगायावनो थांनानै सानैखौबो दोखो दोखो रायखागौमोनलै आङो बेफोरबायदि पार्कआव हाबा जाखांनानै गुबुन सिख्लाजों थांनाय मानि माथो जाखो दिनै गुमै पार्कआवथ' जानला मानला बेफोरबायदि थाङाना आरो दिनैसिम आब' जुरिजों थाङाखै नोङो आरो सिख्लाजोंसो थांबावदों बा एसेबांथ' लेभेल ना आरो आब' जुरियाबो मानो लाखिनांगौ दिनै जायगायावनो थांनानै सोंहैगौमोन सानैबो हमजाखाबायमोन मादै जालांखो दिनै आब'आबो जुलि नों बेयाव बहा थांनायमोन नोंलाय ओमफ्राय हारसिं ना माथो जाखो नोंलाय हारसिंनो नुखाबायना हारसिङानो जागोन आरोलै ओमफ्राय न'आव थांसै ना माथो फैदो होमबा आं दोनलांसै थेंक इउ आंहा थांनो भारा दंखायो नोंथाङा दोनलांनाय नङा आया माथो जाम्बिला आं दोनलांगौमोन ना नांलाया दे आरो दे अब्लालाय आं थांदिनि ओमफ्राय नानि बहाथो थांनायमोनबा नोंहा गावबागाव खामानियाव गोसो होबानो जाबाय दे मालाया जेरावखि थाङा जेरावखि थांदों माथो मोननो सोंनानैलाय दे आरो थाथ' इन्जय खालाम गावबागाव लाइफखौ माथो जाखोबा उन्दैया माखौबासो बोराबलायबाय नामा बिब' बायदिनो एथ' मोजां दोनलांनो नागिरदोंमोन आं माथो मोजांबो रायलायलाङासै बिब'आनो बिदि नालाय जाखागोनथ' खान्दानानै बिदि दे आरो मालाय थांनायखौलाय माथो खालामबावनो ओमफ्राय बहा थांनायमोनलाय दसे बेरायहैदोंमोन आरोलै सोरजोंबा थांदों आंलाय सोरजों थांनांगौ देनाय माथो सन्देह नामा आंखौ नङाथ' मानो सन्देह खालामनो आंलाय नोंखौलाय आच्छा होमबालाय माथो नङा माने सिख्ला सिख्ला मोदोमदों आरोना मा होननो सानदों नोंलाय माने पारफिउम आरोना सिख्ला सिख्ला फुनग्रा माने सेन मोदोमदों आरोना नों होनबानो जागोन नामा सोरबा दे आरो सोरां नङाबालाय नङासै आंथ' बुंथाराखैबो ना मा नोंबो थांफानोमोन नामा नोंलाय आंखौ लिंनानै बहा सोरां नोंथ' थगायखायोसो नङा होमबा नोंहानो इन्जय खालामबानो जाबाय माथो आरोलाय बेदर लाबोनाय होदो आं संनायखौ जानोसैलाय नामा नों संनायखौ जायाबालाय सोर संनायखौथ' जानांगौ देनाय दे दा दसे थानानै संगोन आङो ओमफ्राय सोरां दे होमबा ना जुरि खोथायानो जोबथ'बाय आंना बा सोरां खोथायानो जोबबावबाय नामा आरो सिगाङावबा खोथाखौनो जोबनो नागिरामोन माथो सिगांजों दानजों थाबाय थायो नामाब्रा आरोथ' गासिबो सोलायजोबखाबाय नङा होमबा नोंल'सो सोलायदों सोरां गाबलायबाय आरोना मेगननि मोदैया नोंना आरो बेखौ सोर होदों दिनै सोरां नों बुङोबा थांफिननोसै आं न'आव मिथिबाय ना माले सोरबा गोसोथोनाय दंबावो नामा बेखायनो न'आव थांनो गोसोखांबाय थायो गावनानै दं खोमा आरो मा होनदों नों जेबो नङा दे आबा सोरां हा माथो जालांखो नोंलाय दिनैनो माथो जालायखो आंहालाय माथो जानोनो हा बिहामजोखौलाय मानो एसेबां अयथासार खालामबाय थाखो नोंलाय हा मालाय आयै माथो अयथासार खालामलायखो आंलाय जानला मानलानो हो मा गोसोखांलाबाय थायो नोङो आरोथ' बे लोंनानै जानानै बिहामजोखौ नोंनि बेफोरबायदि बायदिसिना बुंनाय रायनाय हा बेफोर मा हो बेफोर मा बुलाबुसि खालामनाया नोंसिनिसो गोसो बे मा सान आबा सना हा मानोथो बिदि जालांखो नोङो हो दासो संसारा मोजाङाव फैहांदोंमोन लायो आरो मानोथो नै नों बेफोरबायदि खालामबा मा जागोन दिनै जोंहालाय माथो संसार दंबावोब्रा मा दंबावो आयै होनबानो जायो नामा हाय आबा हो होनबानो जायो ओमफ्राय आंलाय आंनि हिन्जावखौ माथो अयथासार खालामखो जेबोथ' खालामाखै माथो आंलाय अनखायो माथो नैसोहाय नोंनि अननायाबो हा अनग्रा मानसिया बेफोरबायदि बायदिसिना बुङो हो जाबाय दे आरो बांद्रायखौबा खोनासंबाय आं नै आफा सना
जुदि बिहामजोखौ नोंनि अननायनि गोनांथि दङ दायो हो बिनि गोसोआ जोबोद दुखुआव थायो नङा होनबा मानोथो बेफोरबायदि सैया बायदि खालामो नोंलाय हो गावनो लाबोफिनलायबाय बिहामजोखौ आरो दायो बेफोरबायदि खालामबा गोसोआ दुखु मोना होनबा बियो हा जोंनो नोंसोरखौ बेबायदि नुबा दुखु मोनो आरोहाय बाद दे आयै माथो दुखु होलायखो आंलाय नोंनि गोसोखौनोथ' आबा हमनोनो हालायलांला आङो मिथिबायना आरो खबरदारखा बिहामजोखौनो दिनैनिफ्राय बेफोरबायदि सांग्रेमा बायदिसिना जेबो बुंनांखाला हलेबा माथो होनबालाय नोंहा बियालाय लोंसौलाखौबा माला होगोन देनाय इसोरा अनोब्लाथ' आबा हो सानसेबाबो मोनगोन आरोहाय बेखौलाय मानो एसेबां सिन्था जानांगौ जाखो नोंहा सिन्था जायाबा आंहाथ' जायोना दे जियानो जादोला आबा जुदि बिहामजोखौ रायलाबायनो नाङा लोंला लोंसि खालामनानै आरो जौ लोंनायफ्रा खमाय एसे मानसिया खमाय बिदि जौ लोंनायजों गासैबो टेनसनफोरा फ्रि जागोन ना माथो नोंनिया हो प्रब्लेमफोरा सल्भ जागोन एसे मोजाङै गोथौयै साननो नाजा आरोहाय आबा हो बिदि जौ लोंनानैल' बिदि जानला मानला बुंबा जाया नङाना हा बिसि फिसाय मोजाङै जयैनो रायलायबानो जायो आरोहाय हा माथो बेलाय दावराव दावसि नोंनालाय जायाफ्रामानो हो दे आरो जाबाय दे नोम्फानसो खिन्थाबावनोसै आङो र' नोंखौ जेबो नङा आयै खिन्थाबाबो अरजाया बुंनायफोराथ' लाजाखाया मानसियानो नोंसोरलाय मा बुजिनोब्रा आंनि जिउबाथाय बिदिनो जाखायो नङा होमबा जेरैबो आद्रा ओमफ्रायथ' नाजोरि नों फैफिननानैसो मार मोजां मोनखाबाय आङो अ नंगौना आंथ' नङाबानो खालि मोनबाय थायोमोन आङो एसेबांथो गोसोखाङोमोन आरोना आंखो माथो गोसोखाङोबा माथो दिनै आरोथ' बे नोंनि बुंनाया मायामोनलाय आरो बे नोंनि डायलगफोरा ना मार गोसोखाङोमोनलै आङो सोर सानदों नोंलाय जुरिसो आङो मोजांनि थाखाय बिराद मोजां आरो गाज्रिनि थाखाय बिराद गाज्रि गाजालै नोंबो इमि जादों दाना नोंनि डायलगफोरा औ जादोंथ' आरो आरोबा मोनसे थालांबावबाय नामा मोजां मोनदोंब्ला जेब्लायबो गोसोआव थागोन आरो मोजां मोनाखैब्ला आंनि साननायावबो गैया जाबायना आय' बेफोरबायदिनो मिनिनाय नुयोबा मार मोजां नांखायो मिथिबायना नोंखो नाथाय माथो खालामबावनो इमि दोनै आंनि जिउनिफ्राय मिनिनाय रंजानाय गासिबो गोजान जालांजोब्बाय माने आंनि सुथुरसो जाबाय आरोना बिसोरो दायो बास आंनि दा बिलोगोआ जाहैबाय दुखु गाबनाय बेफोरनो आरोना आरोथ' इसोराबो आंनो एसेबांबा गिदिर साजा हरखाबाय आरोना दे आरो जिउआव बिमा जानो हायाबालाय माथो मुलाम्फा देनाय जुदि मानो बिदि सानद्रायो दिनै नोङो आरोथ' आंहा फोथायनाय दं मिथिबायना माब्लाबा नङा माब्लाबा इसोराबो नोंनि खोथाखौ खोनासंगोन ना खोनासङा बेलाय इसोरनि खोथासै आंथ' जेबो बुंनो रोंला दिनै नै ओमफ्राय रायलायनानै जोंहा लेट जानोसैलाय आं माबा सोराङा दहाय बेदर एवनो थिनदोंमोन ना एवना दोनैनि आङो जोंनाबाथाय रायलायबाथाय बावलायलाङो